आयौ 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 मासथाय थुस दंफां माबा माल जाफेरनाय दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबायलां स' गाइस बेलेग मालखौ होनाखै आं माबा दंफाङाव माबा इजि प्रसेसआवनो नोगोद खर' खर' होनलायनाय माबा फैसा मोनोलायनो सोर सोर सिनायो नैबे दंफांखौ नायलाय नैबेनो आरो नै बे दंफाङानो एकदमबारे माल जायोलायनो आरो माबायदि माल जायो आंथ' मिथियालै नुफेराखैबो दहायसो सासे लोगो फैनानै खोन्थादों आरो नोंना माथो माल गोनां दंफाङासो दंलै जालायो आरो ओमफ्राय आं सानदों होद फाग्ला मा दंफाङालाय माल जालाबायनोब्रा दंफाङाखि सोरबा माल जालाबायो आयौ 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 बिनि आखायालायनो 1 केजियावनो एकदम नोगोद दामलायनो आरो 2 क'रर गाहामलायनो आरो नंगौना नङा सोर सोर मोनफेरदों सोर सोर मोनफेराखैलै सयथि नंगौना नङा फोथायनोसो गोब्राब मोनलायलाङो नै बिलाइआबो मिजि मिजि अग्रु दंफां ना मा होनोलै अग्रु माबायदि अग्रु दंफां बेबा एकदम गिदिर जाथारबाय जामारबाथ' मोजां जाबायमोनलै माबायदि माल जायो मोनबा ने गरनैसो दांबायबायनो मोनो खोमा एसे माबायदि होनलाय स' गाइस सोरबा नुफेरदोंना सोरबा खोनाफेरदोंना दुनियानि प्रिथिबिनि सबनिस्राय दामिसिन दंफांलायनो नैबे अग्रु दंफाङा माबा फैसानि कालारबो जायोलायनो दहायसो मिथिदोंलां नंगौना नङा स'दि मासथाय फोथायनोसो गोब्राब मोनलायलाङो आं बेफोरबायदिखौलाय नायलाय आयौ आयौ जामारबाथ' खम मोनगोन बे देगावा जयलाया ने स' गाइस सोरबाफोर मोनफेरनाय खोनादों नामा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर दिनैसिम सोरबा अग्रु दंफांनिफ्राय माल जाफेरनाय सोरबा फैसा मोनफेरनाय दं नामा नोंसोर गामिफोराव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर गोसोआ गोजोनगोन बाय बाय